खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लाबोदों। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो। भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होना लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै गुवाहाटीआव पुलिसनि आखाइनिफ्राय खारनो नाजानायाव गुबुन गंसे खारबाय थानाय गारि सिङाव हाबनानै गोब्राब जोखोम जायो सासे सिखावा। साननैसो आगोलाव शफिकुल इस्लाम आरो आशराफुल इस्लाम मुंनि सानै दुथाङा सासे आइजोनि गोदोनायाव गाननाय चेनखौ सेख'ना लाना खारदोंमोन। बेनि अनगायैबो गुवाहाटी नोगोराव बिसोर दुथांफोरा लामायाव थाबायलांबाय थानाय आइजोफोरनि बेग आरो सनानि अलंकारफोरखौ सेना लांनाय खामानिखौ मावबाय थादोंमोन। बिसोरनि सायाव दिसपुर पुलिसआ गोख्रोङै नायगिरनायनि गेजेरजों थांनाय बृहस्पतिबाराव एबा मैया बरागावनिफ्राय शफिकुल आरो आशराफुल सानैखौबो हमनानै गारिजों लांबाय थानाय समावनो सासे दुथाङा पुलिसनि आखाइनिफ्राय खारनो नाजानानै गारिनिफ्राय बाज्रुमना खारनो नाजानायावनो सिगांथिंनिफ्राय फैबाय थानाय बलेर' पिकआप गारिजों सौग्रावनानै गारिनि सिङाव हाबलाङो आरो बिनि फारनैबो आथिङा बायनानै गोब्राब जोखोम जादों होनना पुलिसआ फोरमायदों। मख'नो गोनांदि आथिखालाव गुवाहाटी बायदि सिटियाव बेरायनायावबो गिनो गोनां जानानै फैदों। गुवाहाटीआव आथिखालाव बेग सेख'नाय, मबाइल फन सेख'नाय, सना रुपा अलंकार सेख'नाय बेबादि जाथाया बांसिननिफ्राय बांसिन जालांबाय थानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि थांनाय 4 मार्चआव उत्तराखन्डनि सासे राइडारनि बाइक खावनाय जाथायाबो ससियेल मिडियायाव गोबां गोसारदों। न'नि मुंनि सासे लेडिज राइडारआ भारतनि गुबुन गुबुन रायजोआव राइड खालामबोनानै थांनाय 4 मार्चआव गुवाहाटीआव मोनफैदोंमोन। गुवाहाटीआव मोनाबिलि जानायखाय गुवाहाटीनि मादिस गेस्ट हाउसआव स्टे खालामफैदोंमोन। नाथाय दुखुनांथाव लाजिथाव बाथ्रा दि हरनि समावनो बिथांजोनि बाइकखौ सिखावा खावनानै लांबाय। बे जाथायनि सायावबो पुलिसआ गोख्रोङै नायबिजिरगासिनो होनना फोरमायदों। फेसबुक इन्स्टाग्रामाव समायना सिख्लानि फट'खौ डिपि दोननानै मेसेज हरोमोन सेंग्राफोरनो। समायना सिख्लानि फट'खौ फेसबुकआव नुनानै मोजां मोननायाव गोग्लैदोंमोन गुवाहाटीनि सासे सेंग्राया। सानफ्रोमबो मोजां मोनलायनायनि मेसेज गेलेयोमोन। लासैनो जुलि लानायनि रादाबबो होबायमोन आरो सेंग्राया समायना सिख्लाजों हाबा जागोननि रादाब फेसबुकआव फोरमायदोंमोन। जेब्ला समायना सिख्लानि फट'खौ लानानै फेसबुकआव रिलेशनशिपनि बाथ्रा फोसावो, अब्ला बै समायना सिख्लानियाव लोगोफोरनिफ्राय फन थाङो, जेराव समायना सिख्लाया सोमोनांदोंमोन। उनाव दिसपुर पुलिसनिसिम थांनानै गसर थिसननाय जायो। पुलिसनि नायबिजिरनायाव मोनबाय सासे 40 बोसोर बैसोनि आइजो। 40 बोसोर बैसोनि सासे आइजोआ समायना सिख्लाफोरनि फट'खौ डिपि दोननानै गोबां सेंग्राफोरनो मेसेज हरोमोन आरो मोजां मोनलायनायनि बाथ्राफोर रायज्लायोमोन, जाउनाव गोबां सेंग्राफोरा फाग्ला जायोमोन। जोबथायाव थांनांबाय पुलिसनि आखायाव। चिरां जिल्लायाव माहारियारि सिखोना जोहोलाव पार्कनि भिडिअ' भाइरेल जानायनि सायाव खेंफोरथि होदों चिरांनि डिएफअ कन्जु बसुमतारिया। चिरां जिल्लानि सिखोना जोहोलाव हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय माखासे नखरफोर आरो हाग्रा बिफाननि गेजेराव दाङाबाजि जानायनि मोनसे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोबां गोसारनायनि उनाव चिरांनि डिएफअ कन्जु बसुमतारिया खौरांगिरि मेल खुंनानै जाथायनि सायाव खेंफोरथि होदों। बिथाङा बुंदों, ससियेल मिडियायाव जेरैबादि गोसारदों बेबायदि जायाखै, नाथाय बै सानखालि डिपार्टमेन्टआ खावलायनाय बादियै जायफोरा आयेन बेरेखायै फरेस्ट रिजार्भ हाग्रा ओनसोलाव दखल खालामनानै रायजो जानानै दङ, बिथांमोना बै जायगानिफ्राय डिपार्टमेन्टनि खावलायनायखौ मान होनानै ओंखारबोनांगौनि दिनमोन। बेखायनो डिपार्टमेन्टनिफ्राय बिथांमोनखौ मान सनमान होनानै बरायना लाबोनो थाखायसो थांदोंमोन होनना बुंदों डिएफअ कन्जु बसुमतारिया। बिथांनि फोरमायनाय बादिब्ला बै दिनखालि जायफोरा नेशनेल पार्क सिङाव हाबनानै थानायफोरखौ लाबोनानै बिथांमोननि थाखाय थिखानानै दोननाय थावनियाव बिथांमोनखौ रिहेबिलिटेसन होनो थाखाय डिपार्टमेन्टआ थांदोंमोन। लोगोसे डिएफअ कन्जु बसुमतारि बिथाङाबो थांदोंमोन। नाथाय रायज्लायखानाय बादि जायाखैसै होनना फोरमायदों डिएफअ कन्जु बसुमतारिया। डिएफअ कन्जु बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला बै सानखालि रायजो राजाखौ खावलायबोनाय जादों जे नेशनेल पार्कनि बाउन्डारि सिङाव थायोब्ला बिथांमोननि मुङाव हाया माब्लाबाबो नामजारि जानाय नङा। बेखायनो जि जायगाखौ बिथांमोननि थाखाय थिखानानै दोनदों, बै जायगायाव थाहैयोब्ला बै जायगानि हा-हुखौ नामजारि खालामना होनायनि बिबानखौ डिपार्टमेन्टआनो लागोन होनना बुंदों डिएफअ कन्जु बसुमतारिया। डिपार्टमेन्टनि खावलायनाय बादियैनो बै दिनखालि गासै 34 नखरफोरा हाग्रा ओनसोलनिफ्राय ओंखारबोनानै बिथांमोननि थाखाय थिखानानै दोननाय थावनियाव थाफैजेनबाय होनना मोनथिनो मोन्दों।
बिथां DFO कन्जु बसुमतारिया बुंदों बिथांमोननि थाखाय बेयो सनानि खाबु। बे खाबुखौ बिथांमोना लानांगौ होनना खावलायदों। नाथाय बे सनानि खाबुखौ लायालासे अख्रायै बै जायगायावनो थाबाय थायोब्ला सरकारा बोलो बाहायनो गोनां जागोन होनना बुंदों आरो जाथावै जाथायफोराबो जानो हागौ होनना बुंदों DFO कन्जु बसुमतारिया। बेखायनो रायजो राजानि सायाव सनमान दोननानै बिथांमोननो होनाय खाबुखौ लानांगौ होनना खावलायहरदों DFO कन्जु बसुमतारिया। बिथांमोना गावसोरनि पसन बादियै हाखौ सायख'ना लानो हागोन आरो जायफोरा एफा एनै फालांगिरिफोर मावना जानो सानो बिथांमोननि थाखाय जायगाखौ थि खालामदों आरो जायफोरा आबाद मावनानै जानो सानो बिथांमोननि लागै गुबुन जायगाखौ थिनानै दोनदों होनना फोरमायदों DFO कन्जु बसुमतारिया। बे मोननै अपसननि गेजेराव सोर बबेखौ मोजां मोनो बेयावनो थानो हागोन होनना फोरमायहरदों DFO कन्जु बसुमतारिया। भैरबकुंड ब्लक BPFनि सिङाव थानाय सपनगाव प्राइमारियाव BPF दोलोनि जयनिं हाबाफारि। मैया BTCनि बारग' मन्थ्रि रिहन दैमारिनि नुजाथिनायाव सपनगाव ओनसोलनि गोबां गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफोरा UPPL दोलोनि आसारखान्थिखौ मोजां मोनाखै। बेखायनो सरकाराव गैयै BPF राजखान्थियारि दोलोआव जगदान जाफैदों होनना फोरमायदों गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनाय मददगिरिफोरा। बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै रिहन दैमारिया बुंदों फैगौ BTC बिसायख'थियाव BPFआ रावजोंबो लोगो जायालासेनो गेलेगोन आरो हारसिङैनो सरकार दागोन। हाग्रामा महिलारि दैदेननायाव BTC एकर्ड जाबाय। बे एकर्डनि गासैबो दफाफोरखौ हाग्रामा महिलारिया मावफुंजोबबोदों। मात्र कार्बि आंलंनि ST जानांगौखौल' हायाखै होनना बुंदों बारग' मन्थ्रि रिहन दैमारिया। नाथाय दुखुनांथावसिन बाथ्राया जाबाय थांनाय 2020 मायथाइयाव जानाय एकर्डनि दफाया दिनैसिम मोनसेबो मावफुंजायाखै होनना बुङो रिहन दैमारिया। बिथांमोना बुंदोंमोन उदालगुरियाव इउनिभारसिटि जागोन होनदोंमोन, अर्गेनिक एग्रिकालचारनि इउनिभारसिटि जानो गोनांमोन, NIT जानो गोनांमोन, बहाबा रेल दाबा बानायग्रा जागोन होनना बुंदोंमोन। नाथाय मोनसेबो जाफुङाखैसै। बिथांमोननि MLAफोरा आसाम एसेम्ब्लियावबो रावबो सासेबो खुगासिनो हायाखै, सरकारखौ नारसिननो हायाखै। प्रमद बर'आदि सासे मिसुलिया दैदेनगिरि, बेयो फोरमान जाबाय होनना बुंदों रिहन दैमारिया। पृथिबियाव बेबादि गैयादि पिस एकर्ड खालामनायनि उनावबो जोबथेसालियाव थानांनाय। नाथाय जोंनि बर'नि बेयावल' बे दुखुनांथावदि गोजोन गोरोबथा खालामनायनि उनावबो सासे आन्दोलनकारि मानगोनां डक्टर रन्जन दैमारिखौ जोबथेसालियाव जोबना दोननाया दुखुनांथाव। UPPL सरकारा जुदि सरकारखौ नारसिनोब्ला रन्जन दैमारिया गगोन, नाथाय बिथांमोना रन्जन दैमारिखौ बख'नायनि जेबो इच्छा गैया। बेखायनो मानगोनां रन्जन दैमारिया जेल जानो गोनां जाबाय थादों होनना बुंदों रिहन दैमारिया। दफाफोर दङमोन, बे दफाफोरखौ जों मावफुंजोबनो हादों। नाथाय सबसे दुखुनि बाथ्राया बे थांनाय जितु BTR सुक्ति जादोंमोन, बे BTR सुक्तिनि जुगिदि जिफोर दफाफोर दङमोन बे दफाफोरा दिनैसिम सारि बोसोर थांबाय मोनसेबो इमप्लिमेन्ट जायाखै। बिथांमोना बुंदोंमोन जोंनि उदालगुरियाव बिसेसकरि सेन्ट्रेल इउनिभारसिटि जागोन होनना बुंदोंमोन, एग्रिकालचार अर्गेनिक एग्रिकालचार इउनिभारसिटि जागोन होनना बुंदोंमोन, NIT जागोन होनना बुंदोंमोन, महाबा रेल दाबा बानायग्रा जागोन होनना बुंदोंमोन। दा बेफोरबायदि दफायाव थानाय मोनसेबो माबाफोरखौ बिथांमोना मावफुंनो हायाखिसै आरो फेलें जाबाय आरो जों नुनो मोन्दों बिथांमोननि MLAफ्राबो बेफोरखौ लानानै आसाम बिधान सभायाव जेबो बुंनो हायाखै, MPफ्राबो पार्लियामेन्टआव जेबो बुंनो हायाखै जे BTR सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै बिथांमोना सरकारखौ नारसिननो हायाखै आरो। बिथाङा जे सासे बिराद मिसलिया लिडार बे इतिमধ্যে प्रमान जाबाय आरो खुगाव मोनसे बाथ्रा बुङो, खामानियाव मोनसे मावग्रा मानसि बियो। पृथिबियाव बेबायदि नजिर गैया मोनसे आर्मस रिभलिउसन खालामनाय लिडारफोर जेब्ला पिस एकर्ड जायो बिथांमोना जेलाव थाफिननाय पृथिबियाव जेरावबो नजिर गैया आरो मात्र जोंनि बर'नि बेलायावल' दा बिथां रन्जन दैमारि बिथाङा सासे आन्दोलनकारिमोन, आर्मस रिभलिउसन खालामदोंमोन आरो बिथाङाबो गासै आर्मसखौ सारेन्डार खालामनानै मोनसे मेन स्ट्रिमाव बिथाङा फैदोंमोन आरो सुक्ति खालामदोंमोन। सुक्ति बायदियै बिथाङा जेलनिफ्राय गनांगौमोन, नाथाय दुखुनि बाथ्रा दिनै बिथाङा जेलाव थानो गोनां जादों। दा UPPL सरकारा प्रमद बर' दैदेननाय जितु UPPL सरकार बिथांमोना सरकारखौ जुदि नारसिनोब्ला निस्सय बिथाङा गगोन। बिथांमोना बे रन्जन दैमारिखौ बख'नायनि जेबो इच्छा गैया, जेबो गुरुत्व लायाखै आरो बेखायनो बिथाङा जेल जानो गोनां जाबाय थादों आरो जोंनि बर'नि थाखाय बे